Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय जोङो थांफिनगासिनो नैबे भिउखौहाय गारनानैहाय नै शुटिंआ आलदा जायगायाव जागोन आरोना दायो जोङो आलदा सिटियावहाय दङ स' जेसेबां हायो आं नोंथांमोननो दिन्थिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो दा मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो Ulalu. Bye bye. Iman kodur. हमारे हीरो रेडी थोया हो रहा थोड़ी दिया तो ऐसे थोड़ी दिया तो आगो तो back and good morning. Good morning. Hope কৰিছো আজিৰ দিনটো ভালে ভালে যাওক আমাৰ শুটিং একদম বঢ়িয়াকে start my first কাম আমি কেলে কৰি আছো খুব ধুনীয়া গীত মৰম লগা গীত মোৰ টেক্সি আই again বাকিখিনি ক'ব আহা गासिबो फैजोब्बाय जों दायो थांनोसै Good morning, manw. Good morning. Lagi jana good. Dang bai nori sa. Ar bag to khul khona makeup to loisu je tate makeup korim. Flex to na lo. Gita na khao mon. Fruits kham. Kham ro ba mo ko bolong an lo se itu khai salmon itu khai pore কি ললা তুমি itu কি corn नै ओरैबायदि बुरजा लाबाय आङो जाग्राखौ दायो जोङो जानो थांसै माल बुस्थुआनो माल बुस्थु दायो जाखांबाय जोङो जाखांनानैहाय थांनोसै 3 to 4 hours लागोन आरोना टाइमा बेनिफ्राय बेखायनो मेकआप सेकआप खालामाखै लिपस्टिक लाबाय ओमफ्राय लामायावहाय मोनहैहां जाबाथाय मेकआपखौ फोननोसै आरो दा ओरैनो थांथ'नोसै मोजां जायगायानो दायो जोङो हो चि मिन सिटिनिफ्राय दालादाव थांगासिनो आरोना एक्चुअली 4-5 आवार्सल' नङा 7 आवार्स लादोंमोन आरोना ओरैबायदि गोजान गामि जायगायाव थांदोंमोन जोङो शुटिंनि लकेशननि थाखाय ओमफ्राय वेदारानो हो चि मिन सिटियावहाय बिराद मोजांमोन आरोना नै नोंथांमोना नुखादों ओमफ्राय जेब्लानोखि जोङो दालादाव सहैयो नायदो माब्रै मा लिरनाय थायो WC नु मानिबा मा मिथिला थांगासिनो वाशरुमाव हाबदोंमोन लामायावनो बिसोरो जागासिनो
दायो जोङो सिटिनिफ्राय पुरा माने गामि एरियायाव थांगासिनो आरोना बेखायनो नोंथांमोना जायगाफोरखौ एसे गामि बिदि नुगोन ओमफ्राय नै बयबो उन्दुलांजोब्बाय जा गोजान लामा नालाय ओमफ्राय जों अलरेडि चेक आउट खालामनानै फैखाबाय आरोना हटेलनिफ्राय थ' बेयावहायनो थानानै माने ओरैबायदि गोजान नालाय थ' आप डाउन खालामनो हाया बेनि थाखायनो মোৰতো শ্বিলঙ আহা টেক্সি গাড়ী ডাইৰেক্টৰৰ ছাৰ আহিছে ছাৰ नै नुबायना आं मा होनदोंमोन शिलं फैनाय बायदि मोनदों नङा होमबा नै नोंथांमोनाबो नुदों दा भिउआ पुरा शिलंनि बायदि थारमाने जोङो 3 सं लानानै फैदोंमोन आरोना बेयावहाय शुट खालामनो होननानै मोनसेया बर' जाय एक्टर होननानै बुंगासिनो ना बेखौ नोंथांमोना सिनायाबो जानो हानाय आंबो सिगां सिनायामोन ओमफ्राय दाथ' मिथिनायखाय आं नोंथांमोननोबो खोन्थानानै होनोसै आं जे एक्टर होननानै बुंबाय थादों बियो एक्सुवेलि सिंगारबो बियो बै हारसानि मोनसे मेथाइ दङना टेक्सि गारि लय जाम शिलंआव होननायनिया बेनि सिंगारा आरोना बियो थ' बेखौनो बर'आव ट्रान्सलेट खालामनाय दंमोन आरो शिलं बे टेक्सि गारि लय शिलं जाम होननाया बर'नि थ' बेखौनो शुट लानो थाखाय फैदोंमोन ओमफ्राय नायलाय वेदारा ओरैबायदि गाज्रि जा अखा हाबाय ओमफ्राय नैबेयावहायबो फैदोंमोन रायलायनो होननानै मोनसे पार्क दङ आरोना बिराद मोजां खिन्थु बेयावहाय एलाउ खालामासै आरोना शुटिंखौ खालामनो थाखाय नायदो नोंथांमोना भूख लगी इसी क्या बा होते gitu males anh đóng em cửa ada mau mana peluru tanpo deh भिडिअ आरो फट' खालामनो मोना ना बेयाव बेड लाक फर आस এতিয়া ক'ত যাব বুলি কৈছে এই হাতখন যে দেখালো তাতে গোল্ডেন ব্ৰিজ ঠিক আছে তাতে বা কাহিনী দিয়ে बार ओंखाम उखैबाय बेसेबा गोबाव जाबाय बेरायनाया थांनासो फैनांबाय बियार अके खालामनोसै जोंहा अखा हानायाव भियेटनामाव 2-3 थानायावनो आङो मोनथिबाय जे बेयावहाय मेनुआवबो ना एकदम इंलिशनि लिरनायानो थाया गावसिनि लेंगुवेजावसो लिरनाय थायो आरोना केनसेल হৈছে নেকি जानोसै ओंखाम उखैसोबाय দেখাইছো দেখাইছা কি বলে আনব এইটো স্পুন কেনেকুৱা সালাদটো আনবা দিছো হে স্পুনটো নাই তোমাৰ দৰে এইটো এইটা আছে নেকি তাতে আছে নেকি চাবা নেকি এই এনেকুৱা স্পুনটো ইয়াতে এনেকুৱা চুপ পোৱা টাইপ আছে em thử bảo ơi নাই মানে don't have this no onion এইটো নহয় দীঘল অনিয়নটো কি বা ক'ব দীঘলটো এইটো নহয় অনিয়নটো বা কি ক'ব অনিয়নটো দেখাই দে এইটো আৰু কেনেকৈ খুলিব আৰু এনেকুৱা দীঘল নাই এনেকুৱা টাইপ If I don't have bò hành tây bò hành sóc
Okay. আৰু নাই নেকি আমি আছো Only chili. Satay. ओमफ्राय बेयावहाय मेन प्रब्लेमा बेनो जे बिसोरो सिटियाव थानाय मानसिफ्रानो जा बा गामियाव थानाय जोंथ' दा गामि साइडआव फैबायना थ' एकदम इंलिस रायलाया बिसोरो दा जोंसो सानो जे जोंना बारा मोजां फ्लुएन्ट जाया थ' लासिं सिं माबोरै मा जागोन होननानै खिन्थु बिसोरनाथ' माने मोनसे वर्डखौनो मिथिबावा जोङो माबा मोनसे नांगौबाबो ना इंलिसाव होनबाबो बिसोर एसेबो बुजिया थ' फाव फेशनजोंसो रायलायनानै जोङो बेफोरखौ बिनानै जाबाय आरोना बिसोर माने मोनसेबो वर्डखौनो रोंखाया दैखौबो मा होनो बेखौबो मिन्थिबावा बिसोरो ओरैबायदि ओमफ्राय मा खालामखो ट्रान्सलेटर बिदि माबाबाय एपखौ डाउनलड खालामनानैहायसो रायलायबाय आरोना ओमफ्राय बेवहायबो फट'फोर देखायनानैसो बिनांगौ जाबाय आरो जोङो एसेबो बुजिखाया माने सिटियावबो बहुत रेयारलिसो सोरबा बुजियो ओरैबायदि खस्थ' जादों माने भियेटनाम फैनायावहाय जेबो बुजिखाया बिसोरो अनलि गावसिनि लेंगुवेजखौल' पुरा अखा हानानै शुटिंबो लानो हायासै जेबो लानो हायाखै बेयाव पुरा अखा हागासिनो मा जागोन जों जानाय रेस्टुरेन्टआ नै बियो बाय बाय ओरैबायदि जयै बाबाय बेखायनो आङो वाकसो खालामगासिनो दायो 7 hours नांदों ओमफ्रायहाय थाबोनायानो जायासै बे जायगायाव बिराद अखा हाबाय थादोंमोन ना शुटिंआनो जायासै बेयावहा दा जों जेरावहाय थादोंमोन बेवहायसो शुटिंखौ खालामसिगोन आरोना आंबोसो वाक खालामनो ओरैनो फैनाय बायदि जाबाय आरोना जोङो दालाटावहाय ओरैबायदि वेदारा गाज्रि जोङो वेदारखौबो चेक खालामनो बावगारबाय ओमफ्राय जोंनि जिथु टेक्सि गारि बर'नि जिथु मेथाइ जागोन ना थ' बियो माने सिटियाव लाजानाय नङा थ' बेखायनो जोङो दालाटाव फैदोंमोन ओमफ्राय बेयावहाय वेदारा ओरैबायदि गाज्रि माने शिलंनि टाइप आरोना माला अखा हायो माला बार बारो पात्ता मोना ओमफ्राय 7 hours गारियाव जनानै ओरैबायदि मेंनाय मोनबायमोन बेखायनो आं वाक खालामबाय 30 minutesसो जोङो रेस्ट लानानै वाक खालामबाय आरोना थ' दायो जोङो थांफिननोसै बै जेराव जों चेकआउट खालामना फैदोंमोन हटेलाव बेवहायनो आरो फन खालामफिनबाय बेवहायनो जों थांफिनसै आरो